नाया मालाय मा मा ना बे कियान मा मा ना बाजै मोनाव दंफैयो जोङो एसे प्रग्राम दं आरो आलासिफ्रा आलासिफ्रा फैहांबाय Pindah. Ajeng salah. Lama oi tidak. Ditunggu hamna. Lagi tinggal nang जानानै मालाय ना मोनजाबाय ओमफ्राय मा दालि आनैजों दौजाबाय बे आनैजों गोथाव गियान गोथाव ने खैजनसो दं बेबा मादै एफा नों थाइबाय मा होनदों मादै औ नैबे बबलंखौ नायनानै खरनि बबलं जाबाय नो
नै लोगोफोर दिनै रिटायार पार्टिनि जोबोद खुसिजों बयबो ओंखाम बोथिसे न'खरनि मानसिफोरजों ज' जालायबाय नै न'खरनि बाय बाहागि गोथाव जादोंना ओंखाम ओंख्रि बेदरफोरा गोथाव एक्सिलेन्ट दे थेंक इउ बाबुआ डिस्टार्ब खालामदों नामा आयाथ' दिनै खुसिजों ओंखामबो उखैनाय नङाहाय मानसिफोरनो जाहोनायानो उदै बुंसिगोन औ फैनो हाला बानलु बेयाव गैया होनदों माथो भूख लगा कि नहीं लगा भूख मुझे बहुत जोर से भूख लग रही है हाँ फेंकने का नहीं खाना बानलु नांगौ ओंखाम नांगौ नामा हा ओंखाम नांगौ जोंहाबो जानोसै नै दे जाबाय थानोसै नै लोगोफोर जाबो जेनेबा दाउ बेदर लकेल ना औ लकेल खासि जाखांबाय नै माया बेदरखौ जाजोबखाबाय जोङो देरजोबथारबाय गथ'फ्रा बेखौ फैना मानो जिरायखो सिखारदो नै नाया नाखौ खेबदोंना आंखौ खेबदों नाखौबो नोंखौबो खेबदों ना अनलि नाखौल' खेबदों आं लाबोफिनगोनलै आं लाबोफिनगोन ओमफ्य नै थिनालाय आं हाबबायसो थिना हरलाय नोंलाय नों नाखौ खेबला नों नाखौ खेबला आं खेबदों give me the phone हासिब लाबाय जोंहा हासिब बमाया नै बमा बायग्राफोर ओरैबायदि भिरखा नै मा बम नायनो नै मा बमानो बेलेग बेलेगथारहाय मिन्थिया ग्रेट इण्डियान फेस्टिभेल मिथिला न'आवबो बेरहोनो हालाय लायगोन आं नै बमा ओरैबायदि गिदिर गिदिरखा बेलाय माथो लाजोबनो लुबैबाय गासिखौबो बुंहरनो नै बिथिंबो बम ओरैबायदि मानसिखा बिराद भिरखा